हेलौ फुटबल गेलेनाय नायनो मोजां मोनग्रा लोगो नोंथांमोन लोगोखौनो होनना बुंनांगोन नोंथांमोना गासैबो आंनि लोगो नोंथांमोना जेरै फुटबल गेलेनायखौ नायनो मोजां मोनो आंबो बेबायदिनो फुटबल गेलेनायखौ नायनो मोजां मोनो आरो मोजां मोनोखायनो आङो फुटबल गेलेनायनि भिडिअ लाबोबाय थायो दा लोगो नोंथांमोन मैयानि खेलाखौ नायदोंमोन ना नोंथांमोना आसा खालामदों नोंथांमोना बयबो नायदों नोंथांमोना सोरबा थांनानै नायदों आरो सोरबा न'आवनो थानानै जायफ्रा थांनो हादिया बिथांमोना मबाइलाव नायदों जानांगौ दा लोगो नोंथांमोन जायखिजाया जों खेलाखौ नायबाय आरो मैयानि खेलाखौ माबादि मोननाय नोंथांमोना नायनानै दा आं बुंखादोंमोन नोंथांमोननि सिगाङाव बड'लेण्ड एफसिआ देरहाखागोन होननानै देरहादोंबो ना देरहायो बड'लेण्ड एफसिआ नै बेबायदि नर्मेल टीमफोरजों देरहाजोबगोन आरो नेक्स्ट गेमावबो देरहागोन आरो किन्तु जाय टीमफोरा गोबावनिफ्राय प्रेक्टिस खालायबाय थानानै नङा होमबा आइएसएल गेलेबाय आइएसएलआव चेम्पियन जाबाय बेबायदि टीमफोरखौ फेजेननो बड'लेण्ड एफसिआ एसे गोब्राब जागोन आरो बड'लेण्ड एफसिआ माने दुरान्ड कापआवल'सो पारफरमेन्स खालायो नङा होमबा दुरान्ड काप फैबाल'सो गेलेयो बेयाव मास मोनसे सिगां एसे एनै प्रेक्टिस खालायबाय गेलेबाय बेबायदि आरो बेबायदि गेलेनायजों बैबायदि आइएसएल टीमफोरखौ फेजेननो हानाया सहस नङा आरो जुदि बड'लेण्ड एफसिआ पारमानेन्ट जायो अब्ला नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि फोरबायदि टीमखौ उनाव लासैनो फेजेननो हाहैगोन आरो दा बड'लेण्ड एफसिआ दुरान्ड काप जोबबानो गैला बायबाय नङा होमबा बेबायदिजों माबोरै जानाय दा लोगो नोंथांमोन मैयानि खेलाखौथ' नोंथांमोना नायदों आरो नायनानै खेलाया माबायदि जादों बेखौ नोंथांमोना मिथिखादों नोंथांमोना बांसिन गोरों नोंथांमोना बांसिन मिथियो खेलानि सोमोन्दै आंथ' बारा मिथिया आं जास्ट अडियन्स जियानो जाया माने मैया हलिचरन नार्जारिनि जादुआव खेलाया देरहादों होननानै आं बुंनो सानो हलिचरन नार्जारिया मन्त्र होदों मैया बेनि थाखायनो देरहादों होननानै आं बुंनो सानो आरो दा हलिचरन नार्जारि होनबाथ' बयबो मिथिखायो अनला दाउआ गल सोबाय बलखौ बानायबाय हलिचरना बेखौनो आं जादु होननानै बुंदों मन्त्र होननानै बुंदों आरो नेक्स्ट गलाबो जाहैबाय हलिचरना नेक्स्ट गलाव फ्रि किक जोदोंमोन बे फ्रि किकखौ बियो ओरैनो बाहेराव जोहराखै आउटआव जोहराखै बे जायखिजाया सिदा जोदों मानसिनाव नांलागेदान बियो जोदों आरो मानसिनावनो नांथारदोंमोन खिन्थु मानसिनाव नांथायबा मा जायो बला थाफिनो नालाय मालाबा गावनि मानसियानो जोसननो सुबिदा मोनफिनो थिग बेबायदिनो जादों जोंनि बड'लेण्ड एफसिनि प्लेयारा माने जोसननो मोन्दों आरो बेबायदि जोनायखौ आं बिराद साबजादों जायखिजाया बलखौ नस्थ' खालायाखै बियो आरो बेयावनो गलबो जादों बे नेक्स्ट गलाबो बेनि थाखायनो जादों होननानै आङो क्रेडिटखौ हलिचरन नार्जारिनो हरनो नागिरो आरो दा थार्ड गल बे अरन थाप्पा बेथ' अरन थाप्पानि पारफरमेन्सखौ नायनानै आं जोबोद मोजां मोन्दों मैया नंगौ बियो सासे टेलेन्टेड प्लेयारमोन दे अरन थाप्पाया बिनि बल लानानै खारनाय बिनि स्पिडनेस बिनि टेकनिक बेफोरखौ आं जोबोद मोजां मोन्दों बेयो सासे माने थारैनो जाखांफुनाय फुटबल गेलेगिरि बे अरन थाप्पाया जोबोद मोजां मोन्दों आरो बेबायदि जानो नांगौ आरो जे गलखौथ' होखादोंआनो आरो शटआ ओरैबायदि बुंनो नांला आरो ना किपारानो नुसनबावा पात्ताखौनो मोनाखै किपारनि सेरजों हाबदों बलानो बेनो जाहैबाय नेपालनि अरन थाप्पा दा बिथाङा आरो गावसिनि टीमजों बांसिन साबसिन पारफरमेन्स होनो हाबावगौमोन खोमा नङा होमबा गावबागाव टीमजों गेलेयोब्ला बांसिन मिलायसिनो नालाय खेलाया दा मास मोनसेयावनो बबेबा मोनसे गोदान टीमाव फैनानै जयेन जाफैनानै बिसोरजों एडजास्ट जानायाथ' एसे गोरलै नङा होमबा ओंखायनो जियानो जाया मानो अरन थाप्पा बिथांखौबो सासे मोजां प्लेयार होननानै आं मैयानिफ्राय मिथिबाय आरो बिथांनि पारफरमेन्सखौ आं नायनो लुगैबावदों बिथांनि गेलेनायखौ आं मोजाङै नायबावगोन जेखियानो जाया मानो सासे सानैजोंथ' खेलाया देरहाया नङा होमबा गासैबो मिलायबासो खेलाया मोजां जायो आरो देरहायोबो दा गासैबो प्लेयारफ्रानो मोजां आरो जोंनि बड'लेण्डनि गेलेगिरि बिथांमोनाबो जोबोद मोजां मिथिबाय आं बिथांमोननि गेलेनायखौ जोबोद मोजां मोनो आरो बिथांमोन नङाबाबो मैयानि गला जानाय नङामोन दा गासैनिबो खेलाया मोजां जादों मिलायदों ओंखायनो मैया गला हाबदों बेबायदि आं सानो आरो दा बेफोरबायदिनो खेलाया गोबां कचनि सायावबो सोनारो नङा होमबा कचआ फर्मुलाफोरखौ होबाय थानो नांगौ मन्त्रखौ होबाय थानांगौ कचआ खेलाखौ मोजां नायनानै बबेथिं माबायदि बबेयाव दै लुनांगौ बबेयाव दै लुनाङा नङा होमबा बबेयाव
मा गायनांगौ बबेयाव मा फिथाइ थायनांगौ बेफोरखौ बे कचआ मा होनांगौ आरो बेफोर फर्मुलाखौ कचनि थाखायबो जायो आंथ' कचखौ 80% 60% 70%आनो कचनि सायावबो सोनारो आरो खेलायाव आंनि बायदिबा बे खिन्थु आं ओरैनो जानला मोनला बुंलाबाय दे नोंथांमोन आं बुंनाया भुलबो जानो हागौ नोंथांमोना निमाहा हो आं माने नायनानै बेखिनिखौ एसे मिथिबाय आरो खेलाखौ आं नायबाय थानानै बेखिनिखौ आङो एसे गियानखौ मोननो हाबाय आरो दा लोगो नोंथांमोन नेक्स्ट खेलाया कार्बि आंलं मर्निं स्टार भार्सेस बड'लेण्ड एफसि 13 तारिखआव बेबो 4टायाव जागोन 4टायाव जागोन बिस्थिबारानो गोलैयो नामाथाय बेबो 4टायाव जागोन बै दिनखालिबो फ्रि एन्ट्रि मोनोब्ला जोबोद मोजां जागोन आरो मैयाथ' मानसियानो गैया नुदां फ्रि एन्ट्रिब्लाबो मैया मानसियानो गैया बहुद खम आरो जिखिनि थांदों बे जोंनि बड'लेण्डनिफ्राय थांनायानो जानो हागौ खिन्थु खम आरो मानसिया फ्रि एन्ट्रिमोन दा आंनि बादिब्ला नेक्स्ट गेमावबो फ्रि एन्ट्रि खालायनांगौ फ्रि एन्ट्रि नङाबाथ' आरो बहुत खम जासिनबावगोन मानसिया फ्रि एन्ट्रि खालायनांगौ आरो बांसिन फुटबलखौ सोर नायो जोंनि नाफामफोरा बांसिन नायो नङा होमबा जोंनि नाफामफोरा बांसिन फुटबल नायो ओंखायनो जुदि फ्रि खालायना होयोबा जोंनि नाफामफोरनि थाखाय जोबोद मोजां जायो आरो स्पेसियेलि जों एसेबां गोजान थांनानै खरसा पाति खालायनानै नायहैखानांगौ जोंहा बहुत खरसा जाखायो आरो टिकेट दानबावनांगौबा नङा होमबा आरो जोंहा बांसिन खरसा जायो ओंखायनो फ्रि खालायना होयोबा आंनि थाखाय जोबोद मोजां आरो दाखालि मैया फ्रि खालायना होदों बिनि थाखाय आं जोबोद मोजां मोनदों आरो आसाम फुटबल एस'सियेसननिसिम आं रोजा रोजा साबायखर बावहरदों आरो नेक्स्ट बड'लेण्डनि गेमावबो फ्रि खालायना होनांगौ आरो जाहाथे जोंनि नाफामफोरा एसे रांखान्थिया एसे बासायो रांखान्थियाव बारा प्रब्लेम जाया खहा जाया दा लोगो नोंथांमोन अब्ला नेक्स्ट गेमाव लोगो मोनलायसिगोन नेक्स्ट गेमनि थाखायबो जों साखाफारा जानानै थालायदो नायनो बेनो लास्ट गेम जाहैबाय नालाय बेखौ बयबो नायफैनो एसे रेडि जादो दा नेक्स्ट गेमावबो देरहानाया देरहानांगौ आरो देरहानाय बायदि गेलेनो थाखाय बे भिडिअनि गेजेरजों जोंनि बड'लेण्डनि गासै बड'लेण्ड एफसिनि प्लेयारफोरखौ खावलायहरनाय जाबाय जाहाथे मोजां गेलेयो आरो बै नेक्स्ट गेमखौबो देरहायो गोजोन्थों